জিএমচি কর্তৃপক্ষৰ লগতে অসম চৰকাৰ সকলো ধৰণৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে, বিনামূলীয়া চিকিৎসা প্ৰদান কৰিব লাগে। আৰু আনপিনেদি সেই যে দুৰ্ভগীয়া পৰিয়াল, যি দুৰ্ভগীয়া পৰিয়ালৰ পৰা আমাৰ কন্যা আৰু কোনো কাৰণত কাকবা হেঁচা দি কাকবা পাকে প্ৰকাৰে কিবা বুদ্ধি দি সেই 2জন বা 4জন 5জন যিবিলাক আৰু ডিএফঅ পিম্পি বৰাৰ নেতৃত্বত তেওঁলোকৰ ডাইৰেকশ্যনত তেওঁলোকৰ নিৰ্দেশত হাতীক গুলিয়াইছিল আৰু হাতীক গুলিয়াও নামত মানুহ গুলিয়াই হত্যা কৰিছিল। ইয়াত পিম্পি বৰা এই তদন্তৰ আওতাত আহিব লাগে, ৰেঞ্জাৰ ৰিংকিমণি নাথ এই তদন্তৰ আওতাত আহিব লাগে। আৰু যিমান ফৰেষ্ট বিষয়া ইয়াত আছিল মদ খাই পেলাই তেওঁ दिनै बन्दापारा जुनियर कलेजनि बे लांगोनायाव जोङो 2 घन्टा प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन आरो बे जायगानिफ्राय जोङो दाख्लै 10 डिसेम्बराव जि जायगायाव आरबि दैमारि 2 बोसोरनि सासे हिन्जावसा गथ'खौ गावनि बिमाजों लोगोसे थाबाय थानाय समाव बेखौ अयनाय इनाय भाबै जि गावथारनाय बे जायगासिम जोङो रेलि खालामनानै थांगोन। गुबै बाथ्राया जाहैबाय जे 10 डिसेम्बराव बे जायगायाव फालोसे मैदेर फैदों आरो बे मैदेरखौ होखारनायनि नामाव हाग्रा बिफाननि फरेस्ट गार्ड आरो बेनि डिपार्टमेन्टनि रेन्जार आरो डिएफअ बिथांमोननि डाइरेक्शनाव गुलि गावदों आरो ब्लेंक फायार होनायनि नामाव सासे 2 बोसोरनि उन्दै हिन्जावसा गथ' आरबि दैमारि बिथाङा गोदोनायाव नांनानै गुलिया नांनानै थैनो गोनां जादों आरो बिथांनि बिमाया गोदोनायाव गुलि नांनानै दिनै जिएमसिएचआव हस्पिटालाइज जानानै दङ। दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आबोफ, राभा स्टुडेन्ट इउनियन, आक्सु आरो इन्टारनेशनेल हिउमेन राइट माने फराम जों ज' लोगो नांनानै दिनै बेयाव प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन लाखिदों। 2 दाबि जों बेयाव होदों। गिबि दाबिया जाबाय जे बे जाथायनि मोनसे हाइ लेभेल इनकुवेरि नांगौ। 2 नम्बरा जाबाय जे जाय दायनिगिरि बे दायनिगिरिया एरेस्ट जानांगौ, बे पानिशमेन्ट जानांगौ कुनु आइननि माने बेबस्थानि गेजेरजों जाहाथे बेयो खारग'आ। दिनै इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिंहा 2 फरेस्ट गार्डखौ दिनै हमनाय जाबाय आरो बिथांमोननि गुलि गावनाय सिलाइखौ दिनै मोन्दों आरो खालि कार्टिज मोन्दों, मेगजिन मोन्दों आरो जों मिथिनायाव जौ लोंनानै बिथांमोना बे खामानिखौ मावदों आरो बेखायनो जों दिनै बिनि न्याय नागिरनानै बिजिरनाय नागिरनानै जों बे जायगायाव फैदों। 3थि दाबिया जाबाय मालबिका दैमारिया दिनै हस्पिटालाइज, बिथांखौ मोजां ट्रिटमेन्टनि बेबस्था खालामनांगौ बेखौ जों दाबि लाखिदों। 4 नम्बराव बे माने दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होनांगौ आरो मेक्सिमाम लेभेलनि अनसुंथाइखौ सरकारा माने बे खालामनानै होनांगौ। दा बेखायनो दिनै बे हाबाफारिया जागायबाय आरो बे हाबाफारिया जागायदोंसो जेब्लासिम थार बिजिरनाय न्यायखौ जों मोना बेबायदि अहिंसा गणतान्त्रिक सोमावसारनाय बे जायगायाव आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारिनि आफादफोरखौ लानानै जों खालामगोन आरो बे बिराद इनाय हाबा। कारन 2 बोसोरनि जाय उन्दै गथ' जाय दिनै माने स्कुलाव थांनांगौ, गावनि जिउखौ दैदेननांगौमोन, दिनै गेलेनायनि सम, सिखिरि होनायनि सम, बे समाव मिथिस्लाबा बेबायदि जाथाया जाहाथे आसामाव जाया
बिनि थाखाय हाग्रा बिफाना दायित्व लानांगोन आरो जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि फरेस्ट मिनिस्टार परिमल शुक्ल बैद्यखौ जे नोंथांमोना बिनि थाखाय थार बिजिरनाय माने होनांगोन आरो जों दाबि खालामदों आरो बेयाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ टटेलि फेलार आरो जुदि फेलार जायाखैबा बिथांमोना जास्टिस होनांगोन आरो बिथांमोननो जायफोर दायनिगिरि लाइफ इमप्रिजनमेन्ट नङाबा फासिनि साजा बिथांमोननो मेक्सिमाम लेभेलनि पानिशमेन्टखौ होनांगोन दा बेखायनो जोंनि जि सोमावसारनाय बे कन्टिनिउवास थागोन आरो जोङो आसाम सरकारजों बे मेटारनि सायाव जोङो गोथौयै आरो गुवारै जोङो सावरायगोन दिनै जोङो पाब्लिकलि गासैबो बेयाव जोंनि बिमा बैसोनि जोंनि माने आब' बाजै बैसोनि जोंनि आइ आफा रायजो राजा बयबो ओंखारबोदों आरो बेयाव रायजो राजाफ्रा बे जि रिसेन्टमेन्ट बे रिसेन्टमेन्टआ दिनैबो बिखानिफ्राय गोरबो मेलेमनिफ्राय दिनैबो माने गैया जायाखै बे रिसेन्टमेन्टआ जेब्लाबो थागोन गोजोन्थों